लोमजानाय गैयाना देहायाव बुस्थुआ प्लास्टिकनि माइरं बेखौ साफायदोलाय ब्रा अरखौबो बेबायदि माइरं जायो नै माइरंआ कि बिदि जायो ना ओइ प्लास्टिक खारा प्लास्टिकनि माइरंलै प्लास्टिकनि माइरं मोनदों जों गामियाव बे सरखारखौ ना बे प्लास्टिकखौनो जाहोनांगौलै प्लास्टिकनि बथल गान होनांगौ देनां इलेक्सनाव खारबायना सार नोंबा बुङो नै नुबाय दा प्लास्टिकनि माइरंखौ माबायदि अरजों सावबा लावो कन्ट्रल मानसिया जाजायोना रायजोफोर जानो हामारगोन ना बुस्थुखौ नाय कन्ट्रलाव मोनदोंलै बेखौ जामारोब्ला मा जागोन कन्ट्रलाव बेलसे कन्ट्रलाव नायदो नै माइरंमोन बे गरसे मा महर जाखो दायो सावनाय कन्ट्रलाव मोनदों बे माइरंखौ प्लास्टिकनि माइरं मोजां नाय नोंसोरबो नायदोब्रा मोजां जुननिमोनलै बे माइरंआ जुननिमोन जुन मासनि सफैनाय माइरंमोन इयो दाख्लै होदोंमोन बेखौ सरखारा मानसि बुथारगासिनो मा जागोन बेखौ जाबा मानसिफ्रा नङाल' होनना फोथायाखै नायदो बे माइरंआ प्लास्टिकनि माइरं मोजां नायलै कन्ट्रलाव मोनो जुन मासाव मोननाय बेखौ दाख्लै जुलाइआव होदोंमोन बे माइरंखौ बुरजा बासिलाय दा बासिला हायोबा थांनाय मासनि आग्लायनायखामोन बे माइरंआ माने बे माइरंखौ होथ'वाखै